này cái này राफोर बानायसुरा मानथो देलेले मा बुस्थु बानायदों नों दा आङो मैखुन एवदोंमोन मैखुन एसे मोनदों नालाय दिंखिया खाहैनायावनो लोगोफ्रा एखेबारे एसे आधा केजिसो जानाय मैखुन मोनबोफादों आरोखि बेखौ मा मैखुन होनोथाय हाफाव मैखुन होनो ना ओरैनो जिगाबाव बेरनाय मैखुन होनोथाय आंबो मोजां मिथिजोबा जाजाबानो जासिगोन दा जिखुनु आङो एवबाय आरो एवनानै मोननायनि लामायाव फैबाय दा एसे राफोद खालामनानै जोंनो जानो नागिरदों ओंखायनो एसे दै एसे दंबावो आरो जेब जेब ओरैनो एसे सेम सेम होगासिनो दं बियो ओमफ्राय रानबानो जोङो बेखौ खांसिगोन आरोखि मोनबाय होननानै गनायना लानाय जासिगोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो ओंखाम जानोसै रुटि गिदिर जाबाय दा ओंखामाबो जाजोबखानाय गासिबो खालि दा नैबेल'सै दाया माने बेखौ एवखांबानो माने जाग्रा जों साब्रै जायो ओमफ्राय गोखै मोननांगौमोन ना गोखै होनाबो गोखै बुस्थुखौथ' जगार खालामनाय जायाखिसै मोनस्लाबनाय जायासै आरो लकडाउनबो बाजारावबो थांनो हाया जाहैबाय ना नङाबा बाजाराव थांनो हानायमोनब्ला मैथा गोखैफोरखौ एसे मोनबावगौमोन मैथा बांगालफोर मोनबावगौमोन बेनो आरो दा गाव गोजा एवनाय जाबाय ओरैनो जेबो होनाय जायाखै थाव सेरबाय फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम बानलु गोथां हाखावनानै सामब्राम पियासजों सेरनाय जाबाय बिनि उनाव मैखुनखौ होसनहरनाय जाबाय मोजाङै सुनानै बेनोसै आरोखि बेनि उनावहाय एवबाय एवनानै बिदिनो सामब्राम गुफुरजों जिराजों एसे देबाय आरोखि बेखौ होबाय ओमफ्राय संख्रि एसे होबाय बास बेनोसै औ मोननायनि लामायाव फैबाय